खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गिदिर सुबुंफोरनि थुलुंगा होनाय आरो बोर मोनगोन। वृष राशि गावनि आंगो सुबुंफोरजों सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेंना गोनां सान। मिथुन राशि नखरनि थासारिया जौगाखांगोन। आखायाव गोबां रां रुफा फैगोन। गोबां धोन आरजिनानै लानो हागोन। कर्कट राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गिदिर बान्था मोननो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। हेंथा गोनां सान। कन्या राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिनांगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गोसो हमथाना सोलिनाया गाहाम। तुला राशि फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गोजोननि सान। वृश्चिक राशि गावनि अहंकार आखुनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो हागौ। गिदिर सुबुंफोरनि बोसोन लायोब्ला गाहाम जागोन। धनु राशि गावनि इयुन जिउखौ लानानै जिंगा सिगोन। गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन। जेंना गोनां सान। मकर राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। थांलाय फैलायजोंनो देहाखौ मेंनाय लोरबां मोनगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। कुम्भ राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। ओनसोलनि आरो नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय थुलुंगा होनाय मोनगोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। मीन राशि बायदि मैया साननायजों गोसोआव उसुखुथु मोनगोन। जेरावबो थाथेरनो हायै जागोन। गोसो हमथाना सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।